जि 16टा डिपार्टमेन्ट होनाय बाथ्रा बे नटिफिकेसन ओंखारदों थांनाय माने 4 जुनाव बेयो माने बर' समाजाव जोबोद माने सावरायजानाय जादों जे बर'फोरनि जि आन्दलननि गेजेरजों मोननाय जिफोर गोहो बेफोर दिनै गुबुन आखामानो थांदों। दा ओंखायनो जोङो खावलायहरदों आं नोंथांमोननि बे मिडियानिफ्राय खावलायहरदों व्हाट इज सिक्स सिडुल बे बुस्थुखौ मोजां फरायना लानांगोन। सिक्स सिडुला माखौ बुंनाय जादों आरो बे सिक्स सिडुलाव जोंनि डिसिफोरखौ बेयाव मा गोहो होनाय जादों जायाखै बेखौ प्रथम जोंनि संबिजितखौ फरायनानैसो खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुंनांगोन मिथिनांगोन। जों दा मिथिगौ बे बिटिसि एकर्ड नै उनाव फैयै फैयै बिटिआर जिदि एकर्ड जास्ट बिथांखौ एपइन्टमेन्ट होनायाव जोंनियावल' सोंनाय जागोन खिन्थु बिथांखौ कन्ट्रल खालामनो हानाय जुदि एसिआर होनना बुंनाय जायो एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट बे रिपर्टखौ बिटिसिआ लिरनो हाया डिसि एसपिनि सायाव लिरनो हाया थारमाने बिथाङा जोंनि कन्ट्रलाव थानाय नङा बे बाथ्राया रोखाखा आसाम सरकारासो बिथांमोनखौ नायगोन। दा ओंखायनो बेखौ 16टा डिपार्टमेन्टखौ जे बिथांनो माने डिसिफोरनो गथायनानै होबाय बियो एखेबारे जोंनि नियमनि आयेननि बियो बेरेखा थांदों। दा ओंखायनो जोंनि जायफोरनिखि गोरों सुबुं बे गोरों सुबुंफ्रा बेखौ गनायनानै लानो हायाखै मानोना जों मिथिगौ अट'नमियाव जोंहा आयेन बानायनो हानाय गोहो दं। 40टा डिपार्टमेन्टखौ जोंनो गथायदों बे 40टा डिपार्टमेन्टनि सायाव जोंहा आयेन बानायनो हानायनि जोंहा गोहो दं। ओमफ्राय बे माने सिक्स सिडुलनि डिसि आरो एसपिनि बेयाव आखाइ थाया बिथांमोना जास्ट ल' एन्ड अर्डारखौल' नायनांगौ। दा बिसोर जोङो बेखौ लुबैजादोंमोन नाथाय बिथांमोनखौ दिनै 16टा डिपार्टमेन्ट होनानै बिथांमोनखौ जोङो कन्ट्रल खालामनो हाया। दा ओंखायनो बिथांमोना गाज्रि मावनो हागौ गाहामबो मावनो हागौ माब्लाबा समाव जुदि गाज्रि खामानि मावोब्ला जों बिथांमोनखौ बोरै कन्ट्रल खालामनो। दा ओंखायनो नै थांनाय माने क'क्राझाराव सानै मानसिखौ फेक एनकाउन्टार खालामनानै दिनै गावथारबाय एकदम बेयो नंखायमोन। दिनै ओंखायनो बेखौ मानो ओंखारनो हायाखै दिनै बे सरकारा मानो ओंखारनो हायाखै जोंनि मोनसे सोंलु रायजो राजानि मोनसे सोंलु। गतिके जोङो बे सिक्स सिडुलनि बाथ्राफोरखौ जोङो मोजां रोखोमनि जोङो फरायनानै लानांगोन बिनि दफाफोरखौ क्लजफोरखौ जोङो मोजाङै फरायनानै लानांगोन। ओंखायनो जोङो खावलायहरदों प्रमद बर'नि बे दैदेननाय बे बिटिसिखौ दैदेननाय माने पार्टिखौबो जों खावलायहरदों सरकारखौबो जों खावलायहरदों बिथाङा 16टा डिपार्टमेन्टखौ जे डिसिनो गथायबाय बेखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ। बर' हारि माबाफोर लस जागोन नामा 16टा डिपार्टमेन्ट थांनायाव? मानो लस जाया जानो लस जागोन खारन मानो जोंनो होखानाय पावारखौ जों जुदि एप्लाइ खालामाब्ला एक्सारसाइस खालामाब्ला अब्लाना जोङो खोनानो बोरै जोङो उन्नतिनि खोथाखौ जों सिन्था खालामनो हानो। खारन बेयाव लिरखानाय दं 40टा समस्टिनि प्रतिनिधि फैगोन बे प्रतिनिधिफोरा 40टा डिपार्टमेन्टनि सायाव जोंहा आयेन बानायनो हागोन आरो जोंनि जौगालु खामानिखौ जोङो मावनो हागोन। बेयाव लिरखानाय दं जोंनि शिक्षानि बाथ्राखौनो बुं एग्रिकालसारनि बाथ्राखौनो बुं इरिगेसननि बाथ्राखौनो बुं माने रिजार्भ फरेस्टनि बाथ्राफोरखौनो बुं जों बेफोराव जोंहा पुरा सिक्स सिडुल जोंहा आखाइ दंखायो। ओंखायनो बे जोंनिनोखा गतिके जिहेतु बेयाव लिरनाय गैया जुदि डिसि एसपिनि सायाव एसिआर लिरनो हागोन बिटिसिआ लिरनो हागोन होननानै जुदि पावार फैनायमोनब्ला अब्लाना बिथांमोनखौ जोङो नायनो होजानायाव खुनु बाधा थानाय नङामोन। मैया बर'नि सरकारा रन्जन दैमारिखौ गनायाव माने जेबो हेल्प खालामाखै होननानै बेनि सायाव नोंथांनि बुंथिया मा जादों? दा जोंथ' दा मिथिगासिनो दं खारन जों मिथिगौ दे जोङो सानफ्रोमबो सानो रन्जन नाब्ला दैमारिया जिहेतु पिस टकआव फैबाय बिथाङा पिस एकर्डआव सिगनेसार होबाय गतिके दिनै बिथांखौ जेनेरेल एमनेस्टि होनानै बिथांखौ दिनै जेलनिफ्राय हगारनांगौमोन आरो बेनि थाखाय बिटि सरकारा दायथ' लानांगौमोन। दा बेखौ मावाखै जोबोद दुर्भाग्यजनक खोथा जोङो सारा जोङो मुलुगनि जिथुनाखि बिदि माने इतिहासिक आन्दलन जाबोदों बे इतिहासफोरनि बे माने जारिमिन जानाय आन्दलनफोरनि सोमोन्दै जोंबो एसे फरायदों बेयाव जोंहा मिथिना मोन्दों बिनि खुनु बिदि लिडारफोरा सुक्ति जाखांनायनि उनाव आरो जेलाव बिदि थाबोनाङाखै। गतिके बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना जारिमिनसो जानानै थासिगोन। मानो सुक्ति खालामग्रा सान्थियाव फैग्रा मानसिखौनो आरोबाव जोङो जेलाव माने थिनहरफिनदों बे जोबोद माने दुखुनांथावना बाथ्रा। बिथांखौ जेलनि सिङाव दोनबाय थानाय सरकारनि माबाफोर खैसारि दङ नामा? थानोबो हागौ जोंथ' दा मिथिथ'ला राजनैतिक भाबै खैसारि थानोबो हागौ बिथाङा बेयाव ओंखारबोयोब्ला राजनैतिक भाबै बिथाङा समर्थन मोनगोन बे खोथाखौ माखासे मानसिफोरा गिनाय थानोबो हागौ। दा ओंखायनो बेखौ जेलाव दोननायानो मोजां जागोन नामा बिदिबो हयथ' साननो हागौ। बे जायनि थाखायनोखि नै दा सरकारि भाबैनो खुनु मोनसे पदखेब लायाखै ओंखायनो बे जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा। सोर बिथांमोना गिनाय दङ राजखान्थि भाबै? दालाय जों डाइरेक्ट मिथिखागौ प्रमद बर' बिथाङा दा बिटिसिखौ सालायदों बिथांमोनाबो सिं बिदि गिनाय थानो हागौ। दा जोंथ' खावलायबोगासिनो दं एकदम खुला खुलि बिपिएफ दला बुंदों
सुक्ति जिहेतु जाबाय 2020 सननि 7 जानुवारि जिहेतु सुक्ति जाखाबाय सानसेयाव जिहेतु फैबाय बिथाङा नर्मेलखौ लुबैबाय बेनिखायनो बिथाङाबो जाहाथे जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव फैनानै जौगालुनि खामानियाव बिथाङाबो बाहागो लाथों जों बेखौ लुबैजायो साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ सोरखौ फरायनो खावलायगोन नैबे समाव आं बे समाव खावलायहरदों दै BPF हानजाया जिहेतु सानफ्रोमबो मोजां खामानि मावगासिनो दङ थांनाय 15 बोसोरनि जितु रिजाल्ट बे रिजाल्टआ एकदम जोंनि हारिल' नङा बर'ल' नङा बेयाव थानाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो सन्थुष्ट जादों गोजोननाय मोनदों ओंखायनो BPF दोलोनो फिन माने भट होफिननानै राजखान्थि भाबै राजनैतिक भाबै जोङो बेयाव स्ट्रं खालामफिननानै बिटिसिखौ मोजां रोखोमनि सालायफिननांगौ जों बेखौ सानफ्रोमबो सानो प्रमद बर'नि दैदेननायाव रैखाथिखौथ' जोङो एकदम नुखायाखैनो नां दा बिदि बे घटना जाबाय उदालगुरियाव घटना जादों माने क'क्राझारावथ' सानै गावथार जाबायानोसै आरो बेनि सिगांबो उदालगुरिनि बे माबायाव भैरबकुन्द एलेकायाव गावथार जादों बुजादों मानसिफ्रा गोबां सेंग्राफोरखौ सन्देह खालामनानै हमनाय जादों दा बे हिसाबै जों नुना मोन्दों जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा माने निरापत्ताहीनाव भुगिगासिनो दं जों दा बेखौ नुना मोन्दों सार जिथुफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ BPFनिफ्राय प्रिपेरेसना बोरै सोलिगासिनो फैगौ 30 अक्ट'बर फैगौ सुनिबारैनो जे बिटिसि एलेकायाव मोननै समस्तियाव इलेक्सन जागोन 28 नं गसाइगाव LACआव जागोन आरो लोगोसे तामुलपुराव जागोन दा बेनि थाखाय जोङो गसाइगाव निजा बबिया BPF दोलोआ प्रार्थी होनानै बिथां ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ देरहासार खालामगोन जोङो आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय रेडि जाबाय जों मिथिगौ जे खसाखै जोंनि बे बिटिसि हालामखौ गासै राव माने जोंनि हारि गासै हारि गोबां हारि दं बेयाव गासैखौबो बिसासाव लानानै गोबां धोरोमारि सुबुं मानसि दं बिथांमोनखौ बिसासाव लानानै जोङो फिन बिटिसिखौ सालायफिननो थाखाय बा बिटिसिआव मोजां मोनसे राजनैतिक बाताबरन लाबोनो थाखाय जोङो BPF दोलोआ नाजादों दा बेनिखायनो तामुलपुर समस्तियाव जोंनि थोंजोङै बिजाथि गैयाब्लाबो बिथां गणेश कछारिखौ बे जिल्लानि मावथिफ्रा BPF दोलोनि मावथिफ्रा बिथांखौ पास खालामनो थाखाय नाजादों मानोना बिथाङा सासे दक्ष व्यक्ति आरो आंनि जोबोर सासे मोजां बन्धु बे हिसाबै आङो बिथांखौ सेन्ट्रेलनिफ्राय थोंजोङै जोंखौ थिननाय गैयाब्लाबो आंनि सासे मोजां बन्धु आरो बिथाङा खामानि मावनो हागोन सासे दक्ष सुबुं बे हिसाबै आं बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय बेयाव केम्पेइनाव सफैदों बिथाङा देरहानाया बेसेबांखिनि रोखा दा बिनिखायनो बिथाङा देरहागोना रोखाखायनो दिनै आसाम सरकारनिफ्राय एकदम बेयाव मन्त्रि मल्लानिफ्राय आराम्भ खालामनानै बेयाव केम्पेइन खालामगासिनो दं माने खालामबाय थानांगौ जुदि सिङाव जुदि बिथांमोना देरहानाय अंकखौ मोनैनि थाखायसो बिथांमोना दिनै बेयाव बारे फैनो गोनां जादों जों बेखौ मिथिगौ दा ओंखायनो गणेश कछारिया जिहेतु सासे सामाजिक मानसि बिथाङा सोब हारिनि मानसि सोब माने धोरोमनि मानसि ओमफ्राय गासै माने सुबुं मानसिफोरखौनो बिथाङा थांनाय 15 बोसोराव हाग्रामानि माने रिजिमनि समाव बिथाङा अनसायदोंमोन ओंखायनो पाब्लिकनि अनसायनाया बिथांनियाव दङ पाब्लिकनि बोरा बिथांनियाव दङ ओंखायनो दिनै बिथांनि सापर्टआव हाजार मानसि दिनै ओंखारगासिनो दङ गामिफ्राव माने मिटिं खालामनो थाखाय लेंगासिनो दङ